ओइ फुंबिलि, नोङो मायाव थांनो नागिरदों? मा बबा बायदि जाखो बेलाय? नोंहालाय माथो होनबा गपाल फुजायाव थांनो होनब्लाबो थांनोनो रेडिखौनो जाया। बानाय मोनो आंहा गपाल फुजा थांनो, टाइमखौनो लस मोनथारो ओरैनोबा। सिगांबा माथो आंखौ एफा लेंबाय थायोमोन, टाइम गैया माबा गैयाब्लाबो माथो लेंथाबबाय थाथारोमोन नोंलाय। ओइ जाम्बा फुंबिलि, दा मा जादों मिथियाखै नोङो? OHS नि फरिखा जानायखौ मिथियाखै नोङो? बे फरिखा गोनाङाव फुजायाव थाङो आरो। सिगांब्ला मेट्रिक फरिखा दिनावनो दुर्गा फुजा जाहैलायनाया कुमारकाटायाव, बेवहायबा जेबो बेफोरबायदि बुङाखैमोन माथो, फरिखा सरिखा बाददिसो होनलायथारदोंमोन माथो सिगांबा। दाना होनबा फरिखाखाय थांला नामा? सिगांना सिगांनि थांबाय जाम्बालाय, दा साख्रि बाख्रिनि खोथा दंसै। आं मिथिखाबाय नोंनि आखलखौ। दाख्लैहाय माथो नोंलाय सोरबा बोलो गोरा मानसिनो फन नाम्बार होबोदोंनो। मानोथो होनबा नोंलाय मेसेजावलाय दिनैनिफ्राय आंखौ ब्रेकआप खालामदो इदि होनहरनांगौ नोंलाय? आं बेखायसो होनबा आंखौ लाला नामा साननानैसो आङो फन नाम्बारखौ होबोदों। बे फन नाम्बार होबोनायाबो माबा ओरैनो भिडिअ बानायलाबायनो होननानैसो बिनायखायसो होबोदोंमोन आङो। बेखौलाय आंलाय ओरैनोसो हरलाबायनायानो। गोसो थोलायनायाव ओरैनो हरजायो जानला मोनला? गोसो थोलायलायनायाव। दे गाबोन थांनोसै, ओरैनोबा आङो गपाल फुजाखौ बावनो हाखाया। जा मोजां मोनखायो आंबो गपाल फुजायाव थांनो, बेरायनो जा मोजां मोनखायो। गाबोन थांगोन दे, गाबोन मा बार? गाबोन बिस्थिबार, गाबोन थांगोन दे। दे होनबा गाबोन थांनोसै ना? गाबोन 6टायाव थांगोन, मोनानि 6टायाव, होनबासो मोजां जायो थान्दा थान्दानो। माबा मोनायावसो बांसिन थांखायो मानसिफ्रा, सानावथ' मा जानोखाय, सानाव इन्टारेस्ट नाङालै, मोनायावसो मोजां मोनो। जायखिजाया मोनायाव थांनोसै ना? होनबा बुंखाबाय दै, गाबोन मोनानि 6टायाव थाब रेडि जाबानो जाबाय। गावहाबो एसेयावनो एसे माखौबा माबा माबि सानलाबायो। दे जेबो नंला जाम्बालाय, थुदो।